नांगौ नांगौ आंनो नोंनो। गिबियाव जिउनि बोसोरगिरि बिफा इसोरखौ आं हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे आंनि गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो आं हाजासे हामबाय होनो। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जादों गेदेर इसोरनि अननाय। नैबे बिनानावा गोबांथार बेरामजों सैसोनानै दंमोन। दा बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। लोगोफोर सोरहाबाफोर बेबायदिनो बेरामजों सैसोनानै दङब्ला, बिसनाफ्राव उन्दुसोनानै दङब्ला नोंथांमोना फननि गेजेरजों आरज बिजाहरनो हागोन। लोगोफोर आङो कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नैबे बिनानावनि टेस्टिमनि होनायखौ खोनासंलांदो। खृष्टजों अनजाग्रा लोगोफोर। सिगांसिनथाराव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौनो हामबाय होयो। आंनि मुङा एलिया बसुमतारी। आङो दहायहानि आङो मोदोमाव थानाय समाव 9 मास जानानै आंनि आथिङा बुदोंमोन। सम सम आदायबो बेलथायोमोन। ओमफ्राय बागमारानि आफा बिपेनजों फनाव खनसे बिजाहरनानैनो हामदों। आरो मोदोमनि बे हामनाय समाव आङो सिजारिं जादों। सिजारिं जाखांनानै आङो गोबां दुरबल जादों। आथिं आखाइ रुयो, मोदोम साख्रुबजोबो, खर' सायो, थै गैयि दुरबल जादोंमोन। भिटामिनफोर लोंदों, ओमफ्राय भिटामिन लोंनानैबो एसे आराम मोनोसै। ओमफ्राय मुलिफ्रा जोबब्लानो दुरबल मोनफिनो, जेबो जाया। मावनो दांनो जानो मेंग्लिनाय मोनो, जेबो मावनो दांनो जानोनो हाया। ओमफ्राय फिसाखौ बानोनो हाया, बानानै गोदोनाफ्रानो रुइस्रिनाय मोनोमोन। बेबायदिनो आफाजों बिजानानै आङो दा मोजां देहाखौ मोननो हाबाय। बेनिखायनो आङो जिउआव रंजानाय मोनदों। आफानि बिसना होनायजों, आफा इसोरनि अननायजों आङो दा मोजां देहाखौ मोनबाय। बेनिखायनो आफा इसोरखौ आङो हामबाय होयो आरो आफाखौबो हामबाय होयो आंनि थाखाय खस्थ' लानानै बिसना होनायनि थाखाय। एसेनोसै, गोजोन।